मोनसे स्पर्ट्स कमप्लेक्स बिथांमोना बानायदों आरो बेखौ बेखेवनो थाखाय हांख्रायनायलाय आं बाहागो लाफैदों। रामफलबिल ओनसोला जों रामफलबिल होनना बुङोबा जोंनि बर'नि मोनसे गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि सोमावसारनायाव जोंनि हारि दानायनि बायदिसिना हाबाफारियाव मैखोम बाहागो लाबोनाय मोनसे ओनसोल होननानै जों मिथिगौ। बे ओनसोलनिफ्रायनो जोंहा कंकेश्वर नार्जारी, गार्लाबाथा बसुमतारीखौ लाफानानै गोबां दैदेनगिरिफ्रा बर' माहारिखौ दैदेनहैदोंमोन। दा बे ओनसोल जौगानायनि थाखाय खामानि मावनांगौआ जोंनि बिबान। बेनिखायनो कंकेश्वर नार्जारी आरो गार्लाबाथा बसुमतारी बिथांमोननि मुंख्लं खाम्फा बेवहाय बानायनाय, बिथांमोननि मुङाव पार्क बानायनाय, बेजों लोगोसे बेवहाय स्टेडियाम गायसननाय, अडिटोरियाम लुनाय आरो गोबां हाबाफारिफोरखौ जों आखायाव लादों। आं मिजिंथिदों जे खम समनि गेजेरावनो रामफलबिल ओनसोलखौ जोङो जौगाहोनो हागोन आरो बे ओनसोलनि रायजो राजाया जि सेक्रिफाइस खालामदोंमोन बेनि फारसे BTR गभर्नमेन्टनि जे दायित्व आरो सन्मान जों बेखौ होनो हागोन होननानै आङो मिजिंथिदों।